Tini 10 tarik August 2021 जों खानाखा और चीनी रिटार्निस ग्रुप रॉक और विभिन्न दल नी तंगो एनएलएफटी एडीटीएफ एकबां मा सेंग्रा बदल नी तंगो परनि गोबां मा दाबि तंगो ओ दाबि प्रनंगिया खो आरो ति बरतिनि खादुबानि खुनुखा बरो रूट ब्लॉक हायनि बर प्लान नाखा आबना आगेन खानाखा खानागै आं सालसनि सिगां सीएम नो आं थां कक साखा बनि चेम्बाराव थाङा प्राय 1 घन्टा बल कक सालायखा विभिन्न तैसिन सालायखा बरनो प्रब्लेम तैगै आबनो तै बो बाहायनो खानांजाखा आं सिनमा साखा गुबुन देशराव ओंखाय आं मोर साकफोरनि नागालेण्ड आसाम रावबो ओंखाय बरक बरनि रिटार्निस रग न बलाय बर सन्मान रगो आं सालफानि कक साखा तिनि सालफारनि कक एनएसएन आइमनि कक साखा नि आसाम रग बरक नि एनडीएफटी रनि कक साखा जे रिटार्निस ग्रुप रग बरक बलाय खे आरो बरक मान सन्मान आदर मानो ते पैकेज मानो नि तिनि बरके अबहायजों गत बिगत 25 बछर बर कुनु मालिया बरक अनेक कष्ट उतां बुक साखा आं उतै साखा तिनि रिटार्निस ग्रुप अनेक बरक एजुकेटेड दं शिक्षित दं बरक बिसिंगो लाहा गोनां दं बुद्धि गोनां दं किन्तु बरक अर फायै बरक कुनु काममाया कुनु कासमाया हायनो बरक बिखारिं मा दं बेलाय खाखा माने कक आं साखा ते बरने केस पेंडिंग को तंखो ताकफोन केस पायखो बरक तो अलरेडी सरेंडर का फायका बरक सरेंडर माने तंबा बरक नॉर्मल लाइफ खायना बाय बरक अंखाय फायका जे बरक मानुस मतनि बुलुंगु आबनो जों बरक तिनि नॉर्मल लाइफ फैमेरे बाय बरक गोबां केस पेंडिंग दं ताकफोन बरक फुराया साराया अबहाय कुमारनो जोंनि सामानाय नाय साका गाबो नायनाय सो रूट ब्लॉक खायमन आबो तिनि सक्सेस जां रूट ब्लॉक खायमनि बरक सागा 100% सक्सेस जों याफानो मोटामोटी 60% सक्सेस जों बरक सागा जों सायमानो अमहाय रूट ब्लॉक खायखांका अनेक तिनि असुबिदांगो आबो बेलाय खेन तिनि जनगणनि बागै सार्टिफाय रायजोनि बागै आबो बेलाय डिस्टार्बंगो फटिंगो आबो बरकबो मानेखा आबो बरक जों तिनि रिक्वेस्ट बाय तिनि गवर्नमेंट रिक्वेस्ट लायखाब्रा न अबहाय रूट ब्लॉक खायमारो बेलाय जाया जनगणनि फटिंगो लाख लाख कोटी कोटी अबहाय नुकसान नंगो अबो खालायनो बरक माने नाखा बो दाबि तिनि दहते स्पेशली बरक दाइबनि तुरन केस तानानि आबो जों ताबो केस लिस्ट नाय सबसे केस पेंडिंग दंखो आबो जों नायनाय तैबरनि रिहेबिलिटेशन नग रक टांग जायगा बरं तंखा गोबां अहाय स्कीम दंगो आबो जों नायगिन खायनाय तैबरक जे दाबि खायबनि रिनेमिंग ऑफ द ओल्ड नेम आगेनि के चांबो मुरन बरक सायने बाग चसाहि माने आबनो जों अलरेडी गसजाक जोंनि ताल सरकार बीजेपी सरकार आनि डिपार्टमेंट नाय दंगो आं अलरेडी कमिटि खायजाक दंगो प्लाय तिनि सुकेन्दु देबरमा तिनि ब चेयरमैन और रिनेमिंग कमिटि नाबो अलरेडी गवर्नमेंट एप्रूव ताबर बुम काराय दंगो अमन एकटा निन्दा प्रमाणति और हाथाय कतर जों मानि और हाथाय कतर हाय नंगिया एबरनि दाबि दुसाना जों नायो न जों माहाय कथा कथा माने बुमुरक जों स्लाय नाय दंगो अब जों प्रस्ताव हके जों खायनाय जों हाथाय कतर कायसा जों स्लायखा दिनै गोबां बाहाय गोबां बुमु ताबर जों स्लायनाय चेष्टा खायदों प्लास बरनि फेमिली अनेक बर फेमिली बेलाय दुर्बल आं बरनो कक साखा ताबो तिनिरो त्रिपुरा राज्यगो तिनि हास्तगो जों 20 ता एकलबे स्कूल क्लक दंगो अब ता अंडर प्रोसेस और 20 ता एकलबे स्कूल अब तो थाइमानो अब टोटली फ्री एजुकेशन ड्रेस होइते चामंग न महले बय होइते जतन जों फ्री रहो अब चिंताबो 20 ता जों सादिबार खायदों अब तुदे तुमरा पाइनाय कायरनिगो बाहायनो जों आं सीएमनो साखा जे रिटार्निस ग्रुपनि फेमिली पर अनेक दुर्बल दंगो बरन फेरनो जों प्रायोरिटी मारनाय बरन बटि खाना बगै ताबो तो स्कूल न सायमानो मत 4टा स्कूल दंगो बटि मानो अनेक कठिन किन्तु एक बছর बिसिं पाइखानाय अब दिनै 18 मास समय रेजा बरन पाइखानाय आरो बाहायनो जों रिटार्निस ग्रुप न
boreng besar betai dong जों फरायना बागै जों सुजुरिनाय abo जों सालायजा ओमफ्राय जों तुरुक जों सामोंथाय दङ तेबरनि जागा अनेक न बसाय थाङा तिनि अक्रा साय थाङा जे गोबां बरफ तिनि होमलेस दङ माने लेन्डलेस हानि को रेकर्ड करै नखैनोबो मु रेकर्ड खैजायो अलग मु खैजायो अब कम मातुं आबर नखैनो जों तुरुक अलग मु खैना बागै रेकर्ड खैना बागै जों abo जों चेष्टा खैना ते राबार कायना बागै जों अलरेडी जों प्रोजेक्ट ना जाक प्राय नि 30,000 हेक्टर जों राबार कायना बागै अलरेडी चीफ मिनिस्टर नि राबार मिशन जों 12 तारिख खुलावरिनाय जोंनि सीएम थाङै जोंनि अबाव बेसां मोनदों जों खुलावरिनाय कायसे प्रोजेक्ट कासे आबाखार दे abo आलो जों प्रायोरिटी होनाय जोंनि राबार कायना बागै अलरेडी जों स्टार्टिं थांगा abo ताग्रा गिसा बुंनाय खालिथाय बुंनाय अबायखौ प्राय जों 30,000 हेक्टर abo थोंतो माया abo रगो जों प्रायोरिटी होनाय जोंनि रिजार्निस ग्रुप बुनो आबां सालाय दङ abo आं अमन कहिनाय जों जत्तो मनि सर जों मान सम्मान नाना मुसुगो मान इज्जत नाना मुसुगो आबाङै आं तो न हम साइमानो आं जखन बर बायखौ खुब फ्रेंडलि दङ आं अबाव मानसगो जे बयनि बारेनि बारो हाय दिन नागालेण्ड रगनिनि आसाम रगो जे रिजार्निस रग समाजबो मान सम्मान मा नोंनाय दे सालफा रग आं तो अनेक फैमानो सालफानि आलफानि रिजार्निस ग्रुप रग बरफसि ओमहाय ड्रप गेट बर मालिक खाय दङ आरो कोनो पुलिस करै नोंथांनाय दि माबना बर आसाम रग सालफारसि आरो ड्रप गेट कन्ट्रोल खायो बरफसि गेट कासो बर रांनागो आबो सालफानि फाना थाङो अबार आं नुजा मिथिन रखाय ओमाय खाय जागिया आबो जों सालाय दङ मनमां जों जत्तो कॉपरेशन थाइलै जे कोनो समस्या हंगाय जों कक सालायमा बिसिंतै थ्रु डिस्कशन थ्रु टक आबो सल्व नंगौ कक सालाय हंगाय कोनो सल्व बुंया पजनांगके जों ककतेबो कक सालायनाय बाके समाधान खायमानाय जों थ्रु डिस्कशन थ्रु डायलग एनी काइंड ऑफ प्रॉब्लम आबो सॉर्ट आउट दङ आबो आं तेरि बेलाय हामबाय मारगो सिगनेचर हामबाय मारगो बर दुख मानलिया जों जत्तनो जों जनगण भाइनो असुदांलिया बर इनडिफिनिट पिरियड बर लामा काथना दं माने बर खालायमानो ब्लक है कोनो बेबारिया खालायमानो किन्तु बर वान्स गय जनगणनि साथे जनगणनि हामफ्रायबा वान्स गय बर रुट ब्लक खायलिया अब आं बेलायबो हामबाय मारगो आं दिनै फाय थागा आं दिनै सापुं आं अफिस थांनाय तो काने आं ते सालायनो बर सालायनाय बर समायना आं सालायनाय बरबा आं बेलायखे तिनि खुसिंखा बेलायखे हामजाखा तिनि दानियाल तिनि अन्द बाव सना बर नेतृत्वे तिनि जत्तो ताखौ बुखुरो और जत्तोनो सेंक्राक बदल जरा वान्स अपॉन टाइम न सैक्रिफाइस है आं सैमानो न बुसे कष्टमाय फैगे जीवन ईश्वर तो हिनो बाजै फैयो न अनेक संघर्ष के लाइफ अनेक सैक्रिफाइस के लाइफ आपन जों मुलान माखायनाय आपन रेसपेक्ट माखायनाय आइना जत्तो न कइबायगो जत्तो न फेल थांबाय जादि जेखुनु प्रॉब्लेम तनो सादि जेमान साक आं नेफ्राव सागा जों आं गुसना खायगा तिनि बीजेपी आईपी सरकार नि नरेंद्र मोदी बन हामजाक माबाय ओ प्रथम बार तिब्रन हिस्ट्री गो हालाम कम्युनिटी नो 500 कोटी रां रिखा हालाम कम्युनिटी अलरेडी प्रोजेक्ट होका उसां सयराय होगो 500 करोड़ हालाम कम्युनिटी बाय बरो ऐसे पैकेज रिखा बर नक तांनानि हाइ खायनानि गोबां मा स्कीम आरो नेतुं बरो आबादाव खायनाय तेनि उरां कम्युनिटी आदिवासी चा बांखायनाय रक उरां ननि बाय भाइनो 500 कोटी रां रेखा बर अटिपुराव अब भाई एक इतिहास हम एकमात्र दिनै बीजेपी आईपी सरकार अमन खायमार सम्भव बुंगो ता उरां कमिटि आं बेफोर थांका कलेज हरो नों लुखाना बिराद गैदारिं आरो आं डिक्लेयार रेखा नों साइमान तिनि और बरोबो तिनि हाई एस्टेट इंडिजिनस पीपल न बरोबो गोबां मा नायनाय बरो कोनो तेर जागिया कोनो बरो हामखे अब गवर्नमेंट बरो तेरिया आबागै सेंट्रल गवर्नमेंट रामदल मुंडा आंबो बे सालायखा आं बारमान मोसाव केबो साइबे आदि पुरावो असुक निनि मुंडा रो बांगो उरां रो बांगो कि बर अरे आगेनि बरकसे बरक ओरिजिनल बरकसे कि बर न बर भाइनो अनेक डिप्राइव न साइमाना बरना आं बार बार कक साका त्रिपुरा जगो गोबां मा उरान दंगो आदिवासी दंगो तेलंगाना तमा दंगो किन्तु बर माने ठीक माते बर उन्नतिया आबो कक साइबो वान सगै बो साखाना खबर मोदी साबनो निन मोदी न हाखलेबो
500 কোটি টাকা অবসর বসেনশন খাইরে আপনার নজির বিহে একল বছর এই তো তিনি তাবক তিনি পয়লা সিগাং তিবার হিস্ট্রি গো যত দিনই ম্যারিড স্টুডেন্ট গুরুই বিপিএল ফ্যামিলি চুগিয়া তিনি পরাক সুনা কাহাম লাহাপরা কাহাম বরং जों তাবক 1 লাখ খাই বরং जों ইনসেন্টিভ রেনাই ছাত্র ছাত্রী টিপাসারে বাগে আপনি যত খানা খানা যেবরা নার্স পড়েন মুচুনাই ডাক্তার পড়েন মুচুনাই উকিল পড়েন মুচুনাই হ্যাঁ দিনি কম্পিউটার পড়েন মুচুনাই ओमफ्राय गाव स्किम दङ माने साबजेक्ट दङ टेक्निकल साबजेक्ट प्रोफेशनल कोर्स ओमफ्राय गोबां मा दं बरं जों वन टाइम इनसेंटिव 1 लाख होनाय तै नर्माल नि जे मानायनि नि अब स्टाइपेन्ड बो मानाय नो आगे जे माइ तुमरा अखा मानाय ओ मामा बाय अब बातिंगिया ओ बुचिदि आगे जे माइ तुम नर्माल अब मान थानाय ओमके आदा एक्स्ट्रा बाबे बरं जों 1 लाख रां रेनाय ओभार तुम ताबो कता स्किम तोय थैगो आं खागागो जों जत्तनो हानजागे सामतां लायखांलाय खाबाक्से थांदों हायखाय अबयसे जों भबिष्यत जों रां थानाय जों बाहायनो बुनि दफान बरावहाय जोंबो माने टाइम सानाय जों बाहायनो दङ थक चाहा थक बैहायके जों बाहायनो जत्त जागायाव जों दिनै कालचार कास्टम दिनै लेंगुवेज दिनै शिक्षा इकोनॉमिक जों जत्तनो उन्नति नाय अबगे आं खागावो आं बेलाय हामबाय हानो हाय मारावो आंनि बेलाय जरा कम आं बेलाय दंथखा खाकसांखा निराव चिनि गभर्नमेंट नि ने रिक्वेस्ट ने निराव एक्सेप्ट खायखे बनि बागै नावनि अबहाय रुट माने ब्लकेट खायमाने इनडिफिनिट पिरियड अब खलाव दङ बाय आं हायनो हाय बेलायके हामबाय खुलुमबायखे